नोंनो आंनि फिसाजोखौ गाज्रि खालामबाय हाबुआ थांदो आइ माबा आइ फुजानि रडाक्सन दख'ना लायनो रडाक्सन माबायदि रडाक्सन दख'ना बेलाय ना रानलाबायो ओरै बुरिया मिन्थियाना बेफोर लानायबाय थायोहाय खामानि दामानिखौथ' जेबो गोसोआव गैला बे बिबोनां सासेखौनो ओरै बुद्रुबाय थासै बुरि गावबागाव न'आव थाबाय था आयु माबायदि बिहामजो मोनखो आंलाय आयु माबायदि बिहामजो मोनखो आंलाय आयु माखौ ग'ल' नायबाय थाखै फै आयु जेबो बुंनो हाथारलाहाय दानि बिहामजोफोरखौ थां एवनानै जानोसै आंहा है